फैलाजे बरगयारिनि लिरनाय आरो बाम्बुला फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय 20 सावथुना आदिबासी हारिनि साद्रि रावजों सेबखांजासिगोन। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय केएससी मिउजिक स्कुलाव फैलाजे बरगयारिया लिरनाय आरो बाम्बुला फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय 20 सावथुनखौ दिनै आदिबासी हारिनि साद्रि रावजों सेबखांनो थियारि खालामदों। मख'नो गोनांदि हाबाफारियावनो बाहागो लाना हाबाफारिखौ बेखेवना होयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारिया। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाबावो केएससी मिउजिक स्कुलनि गोरायुं सानसुमा गयारी, ओनसोलनि मेलेमजिबि महरगिरिफोर, आदिबासी हारिनि सावथुन डाइरेक्टर आरो महरगिरिफोरा। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। थांनाय समाव जोङो 20 दा फैजोन बे सावथुनखौ बर' भाषाजों शुटिं खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय दिन्थिनाय जादोंमोन। थांखिया बेनोमोन जोंनि जिहेतु लाइमोन समाजावहाय जि निसा जातीय बेसाद जे ड्राग्स बेयो गोबां गाज्रि गोहोम खोख्लैदों। बे गाज्रि गोहोमनिफ्राय जाहाथे जोङो लाइमोनफोरखौ उदां खालामनो हायो बे थांखिजोंनो बे सावथुनखौ खालामनाय जादोंमोन। सावथुनखौ दिन्थिखांनायनि उनावहाय निश्चय जोंनि माखासे रायजो राजाफ्रा सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों आरो बयबो बेखौ साननो हादों जे बेफोरबायदि सावथुन जोंनि समाजाव जुदि लाबोबाय थायोब्ला निश्चय जोङो लासैनो जोंनि लाइमोनफोरनि जि गाज्रि सानस्रि जि जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरजों लोब्बा लाखिनाय दानि लाइमोनफोर बिथांमोनखौ जोङो निश्चय उदां खालामनो हागोन। बे खोथाखौनो गोबां जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोंखौ साबायखर बावहरदों। बिनि उनावहाय बे सावथुनखौ जोङो असमिया रावावबो जोङो माने ट्रेन्सलेट खालामदोंमोन, डाबिं खालामनाय जादोंमोन। बिनि उनावहाय जोंनि जायगायाव थानाय जोंनि आदिबासी भाइफोर आरो बिथांमोननि माखासे इन्टेलेक्सुयेलफोर बे सावथुनखौ नायखांनायनि उनावहाय आंखौ लोगो हमनानै आंजों रायलायफैदोंमोन जे बे सावथुनखौ जोंनि भाषाजों जोंनि महरगिरिफोरखौ लानानैनो जुदि गोदानै शुटिं खालामफिनोब्ला निश्चय जोंबो जोंनि समाजाव बा जोंनि हारियाव जि सोलिबाय थानाय ड्राग्स बा निसा जातीयजों जोंनि लाइमोनफ्रा साग्लोबजानाय बिनिफ्राय जों माबा मोनसेबाबो बेवहाय जों माबा मोनसेबाबो कन्ट्रिबिउसन होनो हागोन होननानै आंजों रायलायफैनाय जादोंमोन। आरो बे लेखायैनो दिनै आङो जोंनि आदिबासी बे आर्टिस्टफोरखौ लाफानानैनो बेखौ माने स्क्रिप्टखौ ट्रेन्सलेट खालामनानै साद्रि दा आदिबासीनि बे रावजों गोदानै बे 20 सावथुनखौ जोङो माने शुटिं खालामफिननो लानाय जादों। आं आसा खालामगोन निश्चय बे सावथुननि गेजेरजों जोंजोंनो सानफ्रामबो थाफाबाय थानाय आदिबासी भाइफोरनि जि लाइमोनफोर जायफोरा दिनै माने ड्राग्सजों साग्लोबजानानै दङ निश्चय बिथांमोना बे सावथुननि गेजेरजों माबा मोनसे बुजिनो हागोन। जोङो बेखौनो आसा खालामगोन आरो बे थांखियैनो बिथांमोन बुंनाय लेखायै आङो दिनै बे सावथुनखौ मोगथाङाव महर होनो नाजानाय जादों। बे सावथुनखौ बाम्बुला फिल्म प्रडाक्सन नुनो मोनगोन ना गुबुन प्रडाक्सन? बेखौ बे बाम्बुला फिल्म प्रडाक्सन ससाइटिनि गेजेरजोंनो बेखौ जोङो बेनि बेनारनि गेजेरजोंनो बे सावथुनखौ शुटिं खालामनो नागिरदों। जा बेयावनो नुनो मोनगोन फैलाजे बरगयारी होननाय मोनसे इउटुब चेनेल दं। बेवहायनो रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन आरो इउटुबाव होनायनि सिगां आं जोंनि खाथि खाला जिथु आदिबासी गामिफोर बे गामिफ्रावहाय सिगांनि बायदिनो ओरैनो फ्रियै दिन्थिनायनि खोथाखौ सिन्था खालामदों। बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गोजोन हामलायथि जासिबाय आरो दिनैहाय आं बहाय फैनानै गोजोननाय मोन्दों मानोना बहाय दिनै बाम्बुला फिल्म प्रडाक्शननि जानानै बिथां फैलाजे बरगयारिया जोंनि बर' सावथुन 20 सावथुनखौ दिनैनिफ्राय मोनसे आदिबासीनि साद्रि बे रावाव राव सोलायनानै दिनै बिथांमोननि रावजों बे 20 सावथुनखौ दिन्थिनो थाखाय लानाय जिथु हाबाफारि बे हाबाफारिया थारैनो बाख्नायथाव जादों। मानोना आथिखालाव जोंनि लाइमोन समाजा जोंनि खालि बर'ल' नंला बा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जिखिनि लाइमोन समाज बे लाइमोन समाजा थारैनो माखासे समाजनि हेंथा एबा अगेन बे लामाजों दावगालांनायखौ नुदों। गुबैयै जों बुंनो थाङोब्लाथाय ड्राग्स जौ बायदिसिना बेफोरबादि
हाबाफारियाव बिथांमोना बा लाइमोन समाजा दिनै गोदो हाबनानै दं जायनि जाहोनाव जोङो ड्राग्सनि साग्लोबसार जिथु फाखनाव गोलैनानै जोंनि बिमा बिफा न'खर आरो समाजाव गाज्रि आबहावा बारनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे 20 सावथुननि गेजेरजों दिनैहाय जाखिनि हाबाफारिखौ दिन्थिनानै जोंनि समाज फोसाबनायनि खायसे खामानि बिथांमोना दिन्थिनो नागिरदों बे थारैनो बाख्नायथाव जादों आरो लोगोसे दिनै बे जोंनि बर' सावथुन 20खौ दिनै आदिबासिनि जिथु साद्रि रावजों राव सोलायनानै बिथांमोननि समाजावबो बे ड्राग्स एबा लाइमोनफोरनि खायसे समाजनि गाज्रि बे थासारिखौ फोसाबनायनि थाखाय जिखिनि मोनसे हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव दिनैनि बे बुब्लियाव बिथांमोननि जिथु आदिबासिफोरनि बे साद्रि रावजों दिन्थिनो लानाय जिथु फाव खालामनो लानाय बे हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोनदों आं दिनै बर' सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानैबो बिथांमोन डिरेक्टर दिनै प्रडिउसार लोगोसे फावखुंगुर आरो माखासे मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं गोजोननाय जासिदों दा बिथांमोननि जि मावनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिया गोजोनै गोजोन जाफुंलांथों बेखौनो आं आफा आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आं बिथांमोनखौ गोजोन हामलायनाय आरो साबायखर जासिदों दिनैनि दिनाव बर' लाइमोनफोरा ड्राग्स एडिक्ट जानाया भाइरास बायदि सोलिगासिनो दं बे समाव नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि हिसाबै मा बुंदों थारैनो नंगौ दे जोंनि समाजाव ड्राग्स एडिक्टेड जानाया मोनसे थारैनो गिख्रंथाव थासारि महरै नुजाथिदों आरो बे ड्राग्स एडिक्टेड जानाय जिखिनि जोंनि लाइमोन बे लाइमोनफोरखौ जोङो गोग्गो एबा गोथों लामाजों लाबोनायनि थाखाय जायफोर समाजा जायफोर गौथुमफ्रा जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै जोंनि बर' थुनलाइ आफाद लोगोसे गुबुन गुबुन आफादफ्रा जेरैबायदि मावफारि लानानै हाबाफारिनि गेजेरजों दिनै लाइमोनफोरखौ जोङो गोग्गो आरो गोथों लामाजों दैदेननो लादों बेयाव जोंबो बर' थुनलाइ आफाद हिसाबै थोंजोङै नङाब्लाबो जों खेंसालिया हेफाजाब होनानै बिदि समाज फोसाबनायनि खायसे हाबाफारियाव जों मदद होगासिनो दङ लाइमोनफोरखौ एबा गार्जेनफोरखौ माबायदि सांग्रांथि फैनांगौ होनना नोंथांमोना दा थारैनो सासे लाइमोना गावहा थोजासे नलेज एबा गियानबो थाया बे जेब्ला देरफुयो अब्ला बिथांमोननि जि गोसोनि साननाय बे साननाया गावनो गाव दबथायनो हायै बायदि थासारि जायो बेखायनो बिमा बिफाया बहाय थोजासे मावनो गोनां खायसे हाबाफारि दङ जेरै गावनि गथ' सासेया बोरै बबे लामाजों थांदों बेखौ नोजोर होनो थाखाय बिमा बिफाया एसेब्लाबो सम दिहुननो नांगौ आरो बे अननाय सोदोबखौ लानानै बे गोसो गोरबोनि जिथु अननायखौ मोगथाङाव जेनेबा गथ'फोरनो दिन्थियाबालासिनो गोसोआव लानानै जिखिनि नांगौ बेखिनिखौ अननायखौ जुदि होयोब्ला आरो गावबा गावनि गथ'फोरखौ जुदि मोजां लामाजों दैदेननायाव खमसे खम एसेब्लाबो जुदि टाइम होयोब्लाथाय सम होयोब्लाथाय आरो जुदि नोजोर होयोब्लाथाय अब्लाना जों थारैनो जे गावबा गावनि बे गथ'फोरखौ जों मोजां लामाजों दैदेनलांनो हायो निस्सय गावनि सासे गथ'खौ मोजां लामाजों दैदेनलांनाय माने समाजाव बेयो माने मोनसे गोग्गो समाज दानायाव सासे मोजां गथ' कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा होनाय आं बेखौनो सानदों आरो बेफोरबायदि जुदि बयबो गार्जेनफ्रा गावबा गाव राहा जुदि लायोब्लाथाय समाजाव खायसे गाज्रि आबहावानिफ्राय जोङो गोबां माने खमायनो हागोन एबा जों गोग्गो आबहावा दानायाव गोबां बिहोमा होनो हागोन होननानै आं सानो মোৰ নাম লহকৰ মিন্স মই আজি এইটোৱে ধন্যবাদ দিব ওলাইছোঁ গোপাল ছাৰক লগ পাই মই আজি এই 20 চিনেমাখন মানে ট্ৰেন্সলেট কৰি পেলাই মই আমাৰ যিখিনি আদিবাসী সমাজক 20 মানে চিনেমাৰ যোগেদি মই মানে সজাগতা কৰিবলৈ ওলাইছোঁ আৰু এই ফিল্মত আমাৰ যিখিনি আৰ্টিষ্টবিলাক আছে সেইবিলাকক লৈ আনি পেলাই আমি বড় কি কয় বড়োৰ পৰা এই মানে আদিবাসী ট্ৰেন্সলেট কৰি পেলাই আজি মই 20 চিনেমাখন কৰিব ওলাইছোঁ এইটো যাতে আমাৰ এই ড্ৰাগছৰ মানে নিৰ্মূল কৰাৰ কাৰণে মানে কেনেকুৱা হিচাপত কৰিম
এইটো আমি মানে চিনেমাৰ যোগেদি কৰিম বুলি আশা কৰিছোঁ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।